आङो नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों आङो नोंथांमोनखौ बजबनानै लाबाय आरो आङो बेखिनियाव बे निउस चेनेल नायगिरि बिथांमोनखौ जाहाथे मोजाङै मोजां नायलांगोन आं बेखिनिखौ खावलायो। दा जोंहा जोंनि सोनाब सालबारि बाथौ गौथुमा दिनैनि बे 10/4/2024 इं बुधबार बारायखालि जोङो सेथि आगु लांदां बैसागु खुंफुंनाय हाबाफारिखौ जों लादों। दिनै जोङो बे हाबाफारियाव जोंहा जोंनिनो बे गामिनि सोनाब सालबारि गामिनि साफ्रोमबो रायजो राजा बाथौ सिबियारिफ्रा बाहागो लादों। दा बे बाहागो लानायजों लोगोसे जोंहा बायदि बायदि जोंहा बाहाय माइनाव आफादनि दिरुं बोनाय बादायलायनाय आरो गागि आफादनि दिरुं बोनाय बादायलायनाय आरो फरायसा फरायसुलिफोरनि 100 मिटार खारनाय 200 मिटार खारनाय आरो बेजोंनो लोगोसे सामसआव मार्बल लानानै थाबायनाय आरो सियार सिलायनाय बेफोरबायदि हाबाफारिखौ होदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा खन्थाइ आवरायनाय हाबाफारि जेरै थाखो 1निफ्राय थाखो 5 सिमा आलदा आरो थाखो 6निफ्राय थाखो 12 सिमा आलदा बे हाबाफारिखौ जोङो दिनैसिम लानानै जों दा हाबाफारिखौ खुंफुंगासिनो दङ। दा जोंहा आलासि हिसाबै दङ जोंनिनो रुनिकाटा दुलाराय बाथौ गौथुमनि रुनिकाटा दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मुस्रि प्रमिर बसुमतारी बिथाङा नुजाफैदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा दुलाराय चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां बुंथिगिरि स्पिकार दैथुन बरगयारि साराबो नुजाफैदों। आरो बेजोंनो लोगोसे चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिनो लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि प्रमद चन्द्र मुसाहारि बिथाङाबो नुजाफैदों। आरो जोंनिनो रानिकाटा दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जनेन बसुमतारियाबो बेहाय बाहागो लाफैनो हादों। बिथांमोनखौ जों जाज हिसाबै लेंहरदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा रुनिकाटा दुलाराय बाथौ गौथुमनिनो गाहाय नेहाथारि हारिमुनि गाहाय नेहाथारि अनिल बरगयारि बिथांमोनहाबो बाहाय नुजाफैदों। दा बिथांमोना जोंनि हाबाफारियाव बाहागो लानानै मोजाङै मोजां बिथांमोना जाज महरै नुजाफैनो हादों। नोंथांमोननि गामियाव बेबायदि हाबाफारिखौ फालिनाय जादोंना? नंगौ, जोङो सिगां समनिफ्रायनो फालिबोनो सानदोंमोनब्लाबो माखासे जोंहा जोंनि सिगां दैदेनगिरि बिथांमोनहा बेखौ सानदोंमोनब्लाबो फालिफेरनो हायाखैमोन। नाथाय नैबे दानि बोथोराव जोंनि दैदेननायाव अर्थात आङो बे गामिनि बाथौ सिबियारिनि गोरा गाहाय गावबुरा जानायलाय बेखौ जोङो देग्लायनिफ्राय खुंनोसै होननानै जोङो बे हाबाफारिखौ लादों। दा जोंहा बेनिखायनो जों बुंदों दिनैनि सेथि आगु लांदां बैसागु होननानै जों दिनैनि बेनारावबो जों होखादों। दिनैहाय 10 तारिख 4 मार्च 2024 बाराया जाहैबाय बुधबार। बे बारायखौ जों लानानै दिनैनिफ्राय जों खुंदों आरोखि। आरो जोङो बेखौ जोङो जेब्लासिम जोङो बाथौ सिबियारिफ्रा जोङो थांनानै थासान्दियाव जों खुंलांबाय थागोन होननानै जों बे थांखिखौ जों लादों आरो। देग्लायनिफ्राय नोंथांमोना आगु बैसागु फालिबाय, बेनि गेजेरजों रायजो राजाफोरनो मा मेसेज होनो सानो? आङो बेखौनो खावलायनो लुबैदों साफ्रोमबो जोंनि रायजो राजा आइ आफा बाथौ सिबियारिल' नङा आरो गुबुन धर्मफ्राबो जाहाथे जोंनि बे आगु लांदां बैसागुखौ जाहाथे आगु लांदां बैसागुआ जाहैबाय जोंहा आगु होननाय लोगो लोगो बैसाग दाननि सिगाङाव जों खुंनाय माने लांदां बैसागुल' होननानै बुङोबा जोङो बे बैसाग मासाव खुंहैनाय जायो आरोखि। ओंखायनो बेजोंनो लोगोसे आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरनो मेसेज होनो लुबैदों जाहाथे जोङो गासिबो बर' हारियानो जा बा बाथौ सिबियारिफ्रानो जा जाहाथे जोङो आगु लांदां बैसागु अर्थात बैसागुखौ जोङो खुंलांनांगौ होननानै आं बेखिनिखौ सानो आरोखि। जोंनि समाजाव गोबां सुबुंफ्रानो बैसागु फैनाय लोगो लोगो लोंग्लुं जाग्लुं खालामनानै गोबां इनडिसिप्लिन जायो। बिथांमोनखौ मा खावलायगोन जे बैसागुखौ आब्रुथियै फालिनो थाखाय? आङो बिनि गेजेरजों साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आं मेसेज होनो सानदों। अर्थात आङो नंगौ नुयो गुबुन गुबुन गामियाव बिदिनो बायदि रोखोम लोंला जाला दावराव दावसि जानाय नुयो। नाथाय आङो जोंनि गामिनिखौ गोग्गाथाव खोथाजों बुंगोन जे आरो आङो खावलायगोन बुंनायजों लोगोसे जोंनि गामियाव
बेबायदि बांद्राय लोंला जाला जोङो जाया आरो जोंनाव बुहुत डिसिप्लिनजों जों मेनटेन खालामो जोंना बर'नि गाननाय जोमनायजों जोङो गानै जोमै मोसायो दा जोंहा गागि आफादा बा जोङो हौवा माहारिफ्रा गामसा लाइगां गानो आरो गस्ला गिन्दिखौ टि सार्टखौ जोङो गुफुरखौ गानो आर'नाइ लायो खर'आवबो खायो आरो बिदिनो लायो लानानै जों मोसायो आरो बिदिनो लोगोसे बिमा आफाद बा हिन्जाव माहारिफ्रा दख'ना बिदन गाननानै गस्ला गोजा गाननानै फास्रा लानानै जोङो ज' ज'यैनो मोसायो जों बाहाय खुनु आलदा जुदा जानानै जोङो मोसाया जोङो 6 बोसोरनिफ्राय ओरैहाय जेसेबांनाखि जों थांनानै दङ जेसेबांसिम 70-80 बोसोरनि बैसोआनो जाथों जों जयैनो मोसायो जों खुनु आलदा आलदा जों गावनानै मोसाया आरोखि जोंनि मोसानायनि टाइमा बेनो जाहैबाय सानजौफुनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम जों मोसायो बिनि जों ओरै बारा आरो बेखिनि